खावगासिनो खमला थाबायग्राफ्रा नुदों सिख्लाफोरबायदि आयु लाजिथारालै माला बिसोरो हाबा जासिगौमोन बिबुरा थाखा नांदों 50,000 बेयाव लाबोनानै अबाव खावै नागिरबावखो ओमफ्राय दोखो दोखो मोनगोनलै फंबाय माबायालै फैब्रा आं हले हमथानाय गैया दे बुफानायसो दङ बुजाबा सासे नेगासिनोलै दाबो सफैया गोबावनि बेलाय खिन्थु नोङो खिन्थु आं गायनाय मोनसै नामा दे फटकखौ लादो एसे बबेजों मारोमोन लामा आन्दायबायलै गलांगोन नोंथां दाउ मोनसोगारोनो बिथिंजाय भिडिअ होहरदोलै भिडिअखौ मिथिबाय लायथ'नो नागिरदों बियो सोरां लामायानो आन्दायबाय बोरै जाबावनांगौ जाखो लामायानोथ' निरामिसाव मोसा फैलायबावग्रा बेयाव मिथिबाय बिदा फंबाय दालाय हेलौ नोंथां मा खालामगासिनो बेयाव दालाय हाबा जाफैगोन एसे बिब' सानैबो बिदा फंबाय सानै दं बिदिनो दहाय हाबनाया बै कन्ट्राक्टर दङ दं ओमफ्राय मादैया हरिमोन थाग्राया मालिका बै जोङो नांलायगासिनो जायगा आन्दायबाय बुनोसै नामा ना आं फैलालाय बिसोर लेंनाय जायगायाव आं फैला मालाबा फैला आङो बिसोर लेंनाय नों सासे बे सासे साथामनियाव आं फैयानो फैला मिथिबाय ओरैबायदि दखा होयोना नोंसोर आंखौ आं बिसोर सानै लिंबायमोन ओमफ्राय आं फैखाला दुरफाङाव ज' जायगाया मोजां लकेसना बिदिनो थांबाय जायगा आंबो थांखांबाय बिजों आन्दायदों आङो बुस्थुखौ माने बयबो हाबफुनबोबायना दालाङा एसे गोलाव थ' जायगाया सफैहांबाय रिजर्ट जंगल रिजर्टआ जायगायालाय खिन्थु निजोम बरियालै खिन्थु मैदेरबो ओंखारो होननाय खोनादों आं मैदेर ओंखारोलै बेयाव सियालबो ओंखारगोन आया जामारालै बेजों ओइ सालदो जानो नङा जों गोफार गैया हाबदो बे गोफार गैयालै सौ दा हाबनो मोननाय नङा र' मिथिबाय सोरबा फैबा बादा होबा मारै जाखो फंबाय रिजर्ट नायग्रालै नै बिसोर रिजर्ट नायग्रा मैदेर ओंखारो नोंलाय ओमफ्राय खमलायानो दङ ओरैनो फिसा फिसा गोजासो होमबाबो जायालै हले गोदै नामा होगासिनो जानाया थेफाफाय खमलायाबो नैलाय गारनानै बावबाय मोनदांलायनाय दं हनै गोमो गोमो जायो मानसिफ्रा दुमफै गालेखौ लाना फैना बेयावनो हाग्लांसो बेयावनो लाना फैदो आरो बेयावनो हिन्जाव लाना फैदो आसोला फैजानाया बेयाव लाबोनानै आसोला बेयावनो हिन्जाव लाबोनानै फैजादों दं नामा हाबा जासिगौमोन बिबुरा थाखा नांदों 50,000 बेयाव लाबोनानै अबाव खावै नागिरबावखो ओमफ्राय दोखो दोखो मोनगोनलै फंबाय माबायालै फैब्रा आं हले हमथानाय गैया दे बुफानायसो दङ बुजाबा खमला सिखावफोर होबायलै
बुजागोन दे बुजागोनलै थाखा मिथिखादों माथो मैदेर खिबो दङ नै आइयो मैदेर फैलै बेयाव मैदेरा अरलानो मागोना खर' गालाखै बिसिना बोरै सिरिगोन बे बुस्थुआ थांनो थांला खमला सिखावफोर मा रायजालाबायोब्रा नोंनि सायावसो गासिबो रायजानाय बुजानाय नोंसोरखौसो लेंबोनाय होनबा नोंखौ जासि थुसोबो गावथ' गिनाय एक नाम्बारखा दाउखौनो खावनानै जानो फैबाय खमला सिखाव आरोना ओइ खमला दा दाम गोसा बिरादनो ओंखायनो गाव गाव बायनानै जानो रोङा बायनानै जानांगौब्रा लेंबोना बिदि खालामबाय बेखौ मालायनि लिंबोनानै बिबुरा गावहासो उल्था उल्था भिडिअ बानायगासिनो नालाय जि जादों आरो माबा बायना जानो होया नामा फैसा गैया नामा लेंबोनानै बिदि जायो मानसिफ्रा फटक लानोसै मालायनि बेयो थायो बेयो खेबगोन मा जानांगौ फटक नांगौनो बिसोरनो फट' साफायग्राफ्रा नुदों सिख्लाफोर बायदि आयु लाजिथारालै माला बिसोरो नै खेबग्रायाव नायदो नै बिसोर थाब थाबलै आं थांसै खेला बेयाव मैदेर फैयोनो खमला सिखाव आरोना नोंसोरो बैखौ गिउस मोननाय बायदिला ओंखारोलै ससेल' बारा ना बारा गोलाव लाजाया जाबाय रबा रेडि एक्सन फैनायाथ' जोङो अबेयाव फैदोंमोन सालथे खेबजेबो अबेयाव फैदोंमोन इक' जंगल रिजर्टआवसो फैदोंमोन ना ओमफ्राय बेयाव सफैबाय फैयै ओरै खेबासो मोजां दे होमबालाय बिदि लाब्रा